नै आसला राइडारा थांबावो नै राइडार बियो राइडार ओइस coba Oh, wih balas sih ya, ini namanya. Malam bisa. Pulsa lagi kerja yang mana? Nah, lalu ada lagi berma body lah, maten jatuh. Agak sini lama nabe. Upar. Agak sini lama ya. Jangan sini. Guys, nanti subscribe harus set kalau komen phone dah bau. Action! Samoka fैदोंमोन जों दा नै थांगासिनो दं दुगैस्रानो थांगासिनो दं दा मोनथिबाय फाग्लायो गोबोरसि जाग्रा साइस नुखायो आइबो मिथिबाय आंखौहाय होस एन्जर सिखा जाग्रा साइस नुखायो होस फाग्लायो आं थांगासिनो दं दैयाव दुगैनो दा दैयाव दुगैफैदोंमोन आरोना जों दा थांफिननो नागिरबाय दा न'आवहाय दुगैखांबाय जास्ट आदाजों नै लोगो मोनलायफिनबाय दा आदाजों मिथिबाय आदाजों लोगो मोनलायफिनबाय आदाजों आदै लोगो मोनलायफिनबाय जों दा थांसै न'आवहाय मिथिबाय बाय बाय टाटा गुड बाय थाव गैयाव नारगोन दिनैहाय मिथिबाय आयौ धोद फाग्लासो गैया जामा गारिखौ सालायनो